खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। गुबुन हादरसायाव खामानि मावनो थाहैनाय सासे बर' सेंग्राया जिउ खोमानो गोनां जादों। कामरुपनि लुथुमारि कछारी गावनि थागिबि मन्टु बसुमतारीनि फिसाज्ला प्रितम बसुमतारी मुंनि सासे सुबुङा गुबुन हादरसायाव खामानि मावनो थाहैनानै लामानि जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जायो होननानै मोनथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला बियो गुबुन हादरसायाव 1.5 दान सिगांल' खामानि मावनो थाहैदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बे जाथाया सोराङाव फैयो। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जयपुर गामिनि सासे गथ'नि बिमा मानमती बसुमतारी मुंनि सासे आइजोआ बे समाव गोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जयपुर गामिनि 23 बोसोर बैसोनि मानमती बसुमतारीया थांनाय 6 जुलाइनिफ्रायनो गोमानानै दङ। नखरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला 6 जुलाइ खालि न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो न'सिम सौफैयाखै मानमती बसुमतारीया। नखरनि सुबुंफोरा मानमती बसुमतारीखौ नागिरना हालाय हाफाय जागासिनो। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नम्बर 6001065116 एबा 6002750517 जानबुं नम्बराव नखरनिसिम खौरां हरनो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। गरेस्वरनि सिङाव थानाय सुवागपुराव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सानै बर' सेंग्राफोरा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो। डाम्पारनि सौग्रावनायाव बे बर' सानै सेंग्राफोरा जिउ खोमानो गोनां जायो होननानै मोनथिनो मोननाय जादों। जिउ खोमानो गोनां जानाय बे सानै बर' लाइमोन सेंग्राफोरखौ गरेस्वर बालाहाटीनि 19 बोसोर बैसोनि गौतम बर' आरो 30 बोसोर बैसोनि दिपेन बर' होननानै सिनायथिनाय जादों। जाब्रबथाय खालामना डाम्पार गारिनि सालायगिरिया खारखुमादों होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। जाब्रबथाय खालामनाय डाम्पारनि गारि नाम्बारा जादों AS01 HC8143 आरो जाब्रबथायाव गोग्लैनाय स्कुटिनि नाम्बारानो जादों AS25Y2907। आथिखालाव सुवागपुर पुलिस बिफाना जाब्रबथाय खालामनाय डाम्पारखौ जब्द खालामबाय होननानै मोनथिनो मोनदों। लोगोसेनो बे थैनाय सानै लाइमोन बर' सेंग्राफोरनि गोथै सहखौ थैनायनि आनजाद खालामनो थाखाय पुलिसआ मुसलपुरसिम दैथायहरदों होननानैबो मोनथिनो मोनदों। तामुलपुर बिधानसभा बियाबनि MLA एबा मन्त्रि बिश्वजित दैमारिनि बाखनायथाव हाबाफारि। तामुलपुराव ADRA आनजादनि थाखाय 30 साननि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ बिथाङा बेखेवनानै होदों। तामुलपुर बियाबनि साख्रि नागिरनाय लाइमोनफोरनि थाखाय आसाम लक सेवा आय'गनि थिसनथाय आनजादखौ लानानै ADRA, आसाम पुलिस, हाग्रा बिफाननि थिसनथाय बायदिनि हेफाजाब जागोनखौ नोजोर बोनानै तामुलपुर कमार्स कलेजाव थांनाय साननिफ्राय 30 साननि मोनसे बेसेन नाङै फोरोंथाय मिरु बेखेवना होदों बिथां मन्त्रि बिश्वजित दैमारिया। साख्रि थिसनथायनि बिथिङाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैगौ 2 बोसोरनि गेजेरावनो 2 लाख साख्रि थिसनथाय होगोन होननानै फोसावनायखौ बिथा खालामनानै तामुलपुर बियाबनि लाइमोनफोरखौ जावरिखांनायखौ नुनो मोनदों। आसाम सरकारा BTC-खौ गुलुं गुजुं खालामनो नाजागासिनो नामा? आसाम सरकारा BTC-आव गार्जेन मन्थ्रि हरदों जाय जाथावा। BTC-खौ BTC-नि EM-फोरानो सालायनांगौ आरो 6 सिड्युल ओनसोलाव आसामनि मन्थ्रिफोरा खामानि गैया, DC-फोराबो खामानि गैया। नाथाय बे समाव आसाम सरकारा गार्जेन मन्थ्रि हरनानै BTC-नि EM-फोरनि पावारखौ खस्थ' खालामदों। BTC-नि पावारखौ नाख्रेबनो नाजादों। बे जाथाया प्रमद बर'नि समावबो जादोंमोन आरो बे समाव हाग्रामा महिलारिनि समावबो बे थासारिया जानो हमदों होनना गोख्रों रावजों BPF-नि दैदेनगिरिफोरखौ सावरायनो खावलायदों जनजाति सुरक्षा मंचनि आफादगिरि बिथां दावराव देख्रेब नार्जारिया। लोगोसे बिथाङा FEDCL-नो हा हगारनायखौ लानानैबो गोख्रों बाथ्रा बुंथिदों। BTC-नि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा हारसिं थांखि लायो नामा? हाग्रामा महिलारिया हारसिङै थांखि लादोंब्ला बियो गोरोन्थि। हाग्रामा महिलारिया FEDCL-नो हा हगारनायखौ प्रमद बर'नि सरकारानो हगारलांखादों, बेखौ सेलेक्ट खालामना गालांखादों होनना बुंबाय थादों। नाथाय बियो गोरोन्थि। प्रमद बर'नि सरकारा भुल मावदोंब्ला बे भुलखौ सुस्रांनांगौ। मानोना ट्राइबेल ब्लकखौ गुबुननो हगारनो हाया। जुदि FEDCL-खौ लाबोनानै BTC-आ लाब दङब्ला बेखौ गुबुन जायगायाव हा हगारना हो। नाथाय ट्राइबेल ब्लकखौ हगारनो हाया होननाबो जनजाति सुरक्षा मंचनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। चिराङाव नंखाय फोरोंगिरि बापन सरकार मुंनि सासे सुबुंखौ पुलिसआ हमनो मोनदों।
काजलगावआव नंखाय थिसनथाइ बिलाइ लानानै फोरोंगिरिनि साख्रियाव बिजनीनि 1 नं सिसुबारिनि बापन सरकार मुंनि सासे सुबुङा हेफाजाब होदोंमोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गावखौनो सुबाइजार मण्डल बिजेपिनि गाहाय नेहाथारि होनना सिनायथि होनाय बापन सरकारनिफ्राय गांसे गांनैनि अनगायै गांब्रै नंखाय फोरोंगिरिनि थिसनथाइ बिलाइखौ मोननो हादोंमोन। लोगोसेनो जायगानि एमएलए अरुप कुमार देनि सागानखौ नकल खालामनायनिबो अजद सिखारदों। कक्राझारनि सिङाव थानाय सेरफांगुरियाव ट्राक आरो मटर साइकेलजों सौग्रावनायाव सासे फोरोंगिरिया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। सनिबारखालि कक्राझार जिल्लानि सेरफांगुरि राजा लामायाव जानाय दुखुनांथाव लामानि जाब्रबथायाव बे फोरोंगिरिया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो। थैनाय सुबुंखौ हरफंगा गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि 29 बोसोर बैसोनि प्रसुनधर होनना सिनायथिनाय जादों। बियो राजकुमार धरनि फिसाज्लामोन आरो फकिराग्रामनि फासागरनि थागिबिमोन होननानै मोनथिनो मोनदों। खौरां मोननाय बायदिब्ला ट्राकआ मटर साइकेलजों सौग्रावनायनि जाहोनाव प्रसुनधरआ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो। फरायसालिनि गोलोम बोथोरनि बन्द मोननायनि समाव मटर साइकेलजों माखासे लोगोफोरजों सोनाब बंगसिम थांनाय समावनो बे जाब्रबथाया जायो होननानै मोनथिनो मोनदों। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होननानैबो मोनथिनो मोननाय जादों। गलाघाटआव जापानिज एनकेफालाइटिसनि गाग्लोबनायाव सासे आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों। बे समाव थाम्फैनिफ्राय सांग्रां जानाया गोनांथार जानानै फैदों। थैनाय आइजोखौ बानु बेगम होननानै मोनथिनो मोनदों। 4 जुलाइनिफ्रायनो जिएमसिएचआव फाहामथाय लादोंमोनब्लाबो आइजोखौ रैखाथि होनो हायासै होननानै मोनथिनो मोननाय जादों। गुवाहाटीनि सातगाव पुलिसआ पान्जाबारियाव 7.7 ग्राम ब्राउन सुगारजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो मोनदों। ब्राउन सुगारजों हमजानाय सुबुंनि मुङानो जादों शुभम सनार। आथिखालाव सातगाव पुलिसआ बेनि सोमोन्दै जर'खा नायसंनायखौ जागायबावदों। बे समाव ससियेल मिडियायाव मोनसे मुगैथाव जाथाय जानायनि भिडिअ'आ सोराङाव फैदों। सासे आइजोआ फिसायनि न'आव गैयैनि खाबुखौ लानानै बिहावजोंनो गाज्रि सोमोन्दो लाखिनाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव बे समाव गोख्रैयै गोसारदों। बिसोरनि बे गाज्रि सोमोन्दोनि इसारा मोननानै गामिनि रायजो राजाफोरा बिसोर सानैखौ हमहैदों। आथिखालाव बे जाथाया बबेयाव जादों बेनि सोमोन्दै रोखायै मोनथिनो मोननाय जायाखै।